बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय खुंफुंनो थाखाय साखाफारा। धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनि सिङाव थानाय सनापुर गामिनि गेलेग्रा फोथाराव बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फालिनो थाखाय बृहस्पतिबारखालि गाहाय खुन्थिया गायसननाया जालाङो। फैगौ 2024 इं मायथाइनि 5, 6 आरो 7 जानुवारियाव खुंफुंनो गोनां बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि गाहाय खुन्थियाखौ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि अश्विनी कुमार स्वर्गियारिनि आखाइजों गायसननाय जायो। मख'जाथावदि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बोसोनगिरि वीरेन्द्र कुमार ब्रह्म, बोखावजायै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि नेहाथारि, ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि, ब्रह्म धोरोम सिबियारि आइ बाबामोन लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि समाज सिबियारि आरो रायजो राजाफोरा मैखोमै बाहागो लादोंमोन। फैगौ 2024 मायथाइनि 5, 6, 7 जानुवारि खालि बोखावजायै लखिमपुर जिल्लानि ब्रह्म धर्म आफादनि जे सनाथि मायथाइ खुंनो गोनां बिनि दिनै जोङो बेवहाय सनापुर गामियाव बेनि फैलाव फोथाराव बे सनाथि मायथाइखौ खुंनायनि गेवलां मेलखौ जेराव खुंगोन बेवहाय दिनै गाहाय खुन्थियाखौ सायनासालिनि गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। आरो बे हाबाफारिखौ सोरजिगिरि आनान गसाइ परम ब्रह्मनि खाथियाव गासैखौबो जोङो गोसो गोरबोजों बोर बिनानै मुलुग संसारनि मोजांनि थाखाय बे सैथो सनातन ब्रह्म धर्मखौ जे मुलुगनि गासिबो जिबिनि मोजांनि थाखाय बे यज्ञनि गेजेरजों जोंनि मुलुगाव जिबि हारिनि आरो इसोरजों अनजानाय खामानिखौ यज्ञजों मावफुङो ब्रह्म धोरोमनि सुबुंफ्रा धोरोमारिफ्रा बेखौ जोङो गेवलां गोसोयै दिनै बुंथिनो लुबैयो। ओंखायनो बेवहाय जोंनि ब्रह्म धर्मआव हिन्दु, मुसलमान, ख्रिस्टान, जैन, बुद्धिस्ट, बाथौ, बे सतसंगि बायदि बायदि धोरोम थानांगोन, नाथाय जों सासे सोरजिगिरि परम ब्रह्मनि फिसा। ओंखायनो बे यज्ञआव बयबो यज्ञ होफैनो हायो आरो मुलुग संसारनि मोजांनि खामानियाव बयबो बाहागो लाफैनो हायो। आरो बे खुंनो गोनां सनाथि मायथाइयाव गासिबो धोरोमनि मानसिफोरखौनो जेबो धोरोमनि गोनो गोथो आरो जोङो जेबो मोनसे उल्था उल्थि सानालासिनो बेवहाय बयखौबो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मदद होफैनो आरो बाहागो लाफैनो थाखाय जोङो खावलायहरो। आरो जोंनि जि मोनसे बेखौ खुंनायनि लाहार फाहार जोंहा हाबाफारि लादों बेखौ बानजाय आफादा थाग थियारि जेरैबो गोख्रोङै मावगासिनो दङ। आरो जों बेवहाय जोंनि गासिबो मावनांगौ हाबाफारिफोरखौ गासिबो जिबिफोरनि मोजांनि थाखाय आरो बयबो मानसिफोरखौ बेवहाय बरायनानै धोरोमनि सोमोन्दै, सैथोनि सोमोन्दै, अनलायनायनि सोमोन्दै, बुहुमाव गोजोन थासारिनि सोमोन्दै सावरायनाय धोरोम शास्त्रफोरखौबो बेवहाय बिजिरनाय जागोन। आरो बे आफादाव जोंहा गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जिउ खौरांनि सोमोन्दैबो जों बेवहाय बाबानि सायाव सावरायनाय मेल लादों। आरो बे आफादखौ बे सावरायनाय आफादखौ बेखेवगोन जोंहा जोंनि बोखावजायै लखिमपुर जिल्ला जाय संसद लखिमपुरनि समस्तिनि जाय संसद अर्थात MP, बे MP प्रधान बरुवा बिथाङा बे आफादखौ बेखेवफैगोन। आरो बेबादिनो जोङो गुरुदेव कालिचरन ब्रह्मआदि गासिबो मानसि हारिनो आरो बर' हारिनि जि मोनसे थांनानै थानायनि गासिबो बिथिङाव राजखान्थियाव, समाजखान्थियाव, धोरोम खान्थियाव, थुनलाइयाव गावनि हारिखौ जेरैबो बोखोनायाव बा जेरैबो मोखां गोजों खालामनायाव हाबा मावलांदों। आरो बर' हारिल' नङा गासिबो गोग्लैसोना थानाय आसामनि हारिफोरनि मोजांनि थाखाय आफायादि खामानि मावलांदों बेखौबो जोङो बिनि गेजेरजों दिनै मुलुगाव खिन्थानो नागिरदों। आरो जोङो बर' हारि हिसाबै थांनानै थानायाव
ब्रह्म धोरोमादि गिबि मोनसे हारिखौ मोखां सुनायाव खामानि मावदों बेखौबो जों बिनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों। आरो बे हाबाफारियाव बयबो जोंनि ब्रह्म धोरोमनि सुबुंफ्रा गासिबो बोखावै लखिमपुर जिल्लानि जा 6 आन्सलिक दङ बे 6 आन्सलिकनि गासिबो भक्तफ्रा लैहोर लैहोर फैनानै बेखौ खुंफैगोन। आरो बानजा आफादा दिनै बेखौ खुंनो थाखाय जेरैबो जानजि खाफ्रानानै थाग थियारि जाबाय। बाहाय अखन्द यज्ञबो जागोन। आरो लोगोसे जोंनि बाहाय हारिनि थुनलाइ बे थुनलाइखौबो सिबिनाय महरै जोंहा ब्रह्म गियान मोनसे बिसम्बि दंखायो। ओमफ्राय बानजायनायनिफ्राय खुगा लाइसि मोनसे दिहुनबावगोन। बे मोननै जोंहा बर' थुनलाइनि बाख्रियावबो जोङो बाख्रिखौ एसे गोहोगोरा खालामनो थाखाय बे मोननै बिजाबखौबो दिहुननाय जागोन। आरो बेजों लोगोसे जोंहा लाइमोन आफाद आरो आइजो आफादखौबो लोगोसे बाहाय खुंफागोन। ओंखायनो बे जोबोद मेहेर गोनां जागोन। आरो बाहाय बयबो रायजो राजाखौनो जाथि धोरोम राव गासैखौबो फारागथिखौ गारनानै जयै लैहोर लैहोर फैनानै बे बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि सनाथि मायथाइखौ जाफुंहोनो थाखाय जों गोरबोजों बयखौबो खावलायबाय। गोजोन्थों। दानिया बेखिनियावनो गायसनगिरिफ्राबो नांगोन जाहाथे मोजाङै मोजां लाबोनो हायो। बेनि थाखायनो गाबोन मोनसे खावलायनाय दंबा जेरैहाय सोरना दं साफायनानै लांफाजोबनांगोन। दा बेखौ लांफाजोबनो माने नों साफायना हरबानो जायो। माने बे गामिनि नालाय जोङो दिनै जोंनि बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि सनाथि मायथाइ जाय फुजाखौ गायसनसिगोन। आरो बे गायसननाय लोगो लोगो जों बयबो मावनानै हाबाजों हेफाजाब खालामगोन। आरो जाय फुजा गायसननाय दे बयबो सारियाव थाजोब आफामोन आइमोन जाहाथे बाबामोनहा फट' लानो मोजां जायो। बे फट'आ जोंनि बिसम्बि आरो खुगा लाइसिफ्राव गासिबो ओंखारजोबगोन। बेनिखायनो जोङो ग्रिद गसंनानै बयबो जोंनि हाबाफारिफोरखौ मावलांनो थाखाय जों बयखौबो